Ayun. Ariyo, gusto ko ba mo na doon ang urusan niya? Sige bang dari na. Ana din ba yung dia solution. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो हाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै एकदम दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना फुङावनो लोगोफोर ओमफ्राय जि जोमखौथ' दा बुंसै आरोना सानफ्रामबोनि खामानिखा बेफोरलाय बिमाफोरनि नङा होमबा लोगोफोर बेनिफ्राय दिनैबो माने हाजिरा दङ ओरै लोगोफोर जोंहा मैया सानसे मावख'नो हायाखैमोन दासान्दि माने सानबायाबो बांद्राय लावाखै नालाय माबा सानाबो बांद्राय लावाखै ओमफ्राय दसेनो मोनायो आरोना ओमफ्राय खामानिफोरखौ माने होसोस्लाबनो हाया ओमफ्राय दिनै माने सानसे लाबावनो ओरै होननानै हाजिराफोरखौ माने लेंहरबावदो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद आथुर खामानिया लोगोफोर थोदो होमबा नायहोलांबाय थादो फाजाफोरा एवफैदो सेमथा नों आंखौ अमानो आदार रुनो होदोना दिनैयो लाइ गिदिर गिदिरखौ मुथासे खाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आरो लाफा मुथासे दङ ओमफ्राय अमानि आदारबो रुगासिनो दङ अमानि आदारा माने मोनाखै दे लोगोफोर ओमफ्राय माने सानफ्रामबोनि खामानि हिसाबै माने अमानि आदारखौ फुङावनो रुग्रोना लाबाय आरोना ओमफ्राय नैखौ बसना लानोसै मा खालामनाय जायो नायनोसै खै मन आबौ माया 10 मन माइ लामनो फैलायबायनो जोंहाना बुसुमारिया 10 मन मानि लामगोन बेसर फुनायनि लामखानोसै दे आंबो लामनांगोन र' आंनाबो बारा गैला लोगोफोर ओमफ्राय आङो हाजिराफोरनो साहाखौ फुदुंग्रोबाय आरोना मानो होनबाथाय साहाखौ होखांबासो माने खामानिखौ एसे रेहाय मोननाय बायसा मोनो नालाय ओमफ्रायसो संहोलांबाय थानोसै आरोना बै मेथाइखौ हरला मा लस जानांगौ जाखो भिडिअखौसो खालामग्रोबाय इस मोनथ'वाखै रे गिदिरफोर नोंसोरखौ लोंहोगोन आङो इउटुबनि फैसा मोनबा बेसे नै ओमफ्राय आङो हराव सौराय एवना दोनदो दे हाथाया हागोन आंना हाया जाला गुरै जागोनहाय रिफाइनजोंसो एवदो जि मोजां एवखादो दे लोंदो दे लोंना लाग्रो ओमफ्राय मावबाय था नै माइ लामग्रायाबो माबायदि जादों आब' सौराया गुरै जादों हाजिराफोरनो ओरैबायसा टेस्टि रेसिपि संगोन दिनै लोगोफोर मैयाथ' आरो बिदिनो जाब्बा जुब्बा नाजों थगायबाय ओमफ्राय दिनै आरो बेदरजों थगायलायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैयो नै दाउ बयलारजों ओमफ्राय फान्थाव आरोना लोगोफोर दाउ बयलार फान्थाव एकदम ग्रेभि संनोसै ओमफ्राय लोगोसे माने दालि जहल ओमफ्राय आरो लाफा मैद्रु ओमफ्राय आरो मा संबावनाय जायो नायनोसै नै बिब'नि माइखौ एसे गाखावना होनोसै आं नङाबा रायजागोन ना गाखावना होलायाखै होननानै ओमफ्राय ओरैनो ओंख्रि ओंखाम मोनथ'यैयावनो दसे गाखावना होनोसै सान्दुङाबो जोनोखा जि गोसा सान्दुङा दुंखावखादो संना हाबानि संनाय बायसा मोनलायलांबाय आं लोगोफोर एकदम मोदोमनायजोंनो माजोंनो एकदमबारे हाबा मोनलायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै मोनायाव माने एन महिलारिनि आगैनि ब्लग भिडिअखौ नायबाय आरो नायनानै बिराद माने रोसो उन्दुनानै मबाइलखौनो माने अफ खालामनो बावगारलायलांबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा इन्टारेस्ट जादों मिथिगोना गासैबो माने एक्टर एक्ट्रेसफोरा फैजोबदो आरोना लोगोफोर ओमफ्राय माने ब्लग भिडिअखौ आङो फुल नायनानै ओरैबायसा मोजां मोनदों इन्टारेस्टनो माने थांनोथ' हाया जेन'बा मा होनो नायनानैनो माने गोसोखौ माने गोजोन होनांसै आरोना ओरैबायसा इन्टारेस्टिं मोनोना लोगोफोर बेफोरबायसा हाबायाव जमा इदि बेफोरबायसा माने नुलायबाथाय लोगो मोनलायबाथाय ना ओमफ्राय बेयावनो मोनसे भिडिअबो नुदो दे आङो लोगोफोर जोंहा फंबाय इन्टारटेनमेन्टआ नाले ना मा होनो नालेबो होनो खोमा ना ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट फंबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा माने बोर होदोना नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय आं क्लिक होगोन आरोना फंबाया ओरैबायसा इन्टारेस्टिं माने बोर होदो आरोना लोगोफोर फंबायनि माबाखौ बोर होनायखौ नुनानै आं ओरैबायसा मिनिनो ओंखारदो इन्टारटेनमेन्टनि फंबायनि बोर होनायखौ आरोना नालेबो होननानै बुङो आरोना बांसिनानो नालेबो बुङो ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट होनबाबो मिथियो आरोना बेनिफ्राय
बिथांनि माने बोर होनायखौ आङो माने नायनानै जै मिनिफ्लांखो माने सम सम इन्टारेस्टबो मोनो आरो सम सम बिराद माने मोजांबो मोनो आरोना लोगोफोर Ariyo, semua bangun nanti orang urusan saya bangun. Jadi na, ada juga dia sebut sebut. Dia bersih, habis lagi sabar lana lagi. Sabar, ada buat. Mana? Kamera. bukan aku. Ini kami ini kayak aku. पुरापुरि रेडि जाजोब्बाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय मोननायाव आङो खेबसे माने नोंथांमोननो देखायबावनोसै ओमफ्राय नैयो जाबाय लाफा मैद्रु आरो ना जि बरिया नुखाबाय आरो नै गोमोमोनो ओमफ्राय आं बेखौ फाजासो बानायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आरो फान्थाव आलु दाउ बयलार नै जि बरिया मोदोमफ्रुनो दुन्दिया गोरलैजों लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आरो दालि जहल आरो ना लोगोफोर नै दालिखौबो जि बरिया संखादां मस मसनो दोमो दोमो ओरैबायसा टेस्टि मोदोमफ्रुबाय आरो ना सान्स मोननायावनो मोनसे हाबाफारिखौबो मावनानै लाखानो होनना थिनदो र' लोगोफोर नै अमा गन्द्राखौ आरो ना बिमानि दा अमाया फिसा जासिगोन नालाय 3 माह ग्रोब जाबाय आरो ना ओइ मायाव उन्दुहैदो हां थोनो थोनोनो ओमफ्राय अमायाबो जाथारसिगोन नालाय लोगोफोर मास मोनसेबो नांलासो ओंखायनो आङो दुमखानानै लानोसै आरो ना देग्लायबा बेसेबां जायो फिसायाबा सिगाङावथ' ओरैनो 6ताल' जादोंमोन बाय नै देरबायानो आरो ना बिनिनो फिसामोन ओमफ्राय बिनिनो बिमाया दा आरो फिसा जानो जाहां मा बेदर नांथाखो ना माखो हाथाया मोजां नंला नामा नकल सोनांसिगोन ना मोजां दुमदा अमा गन्द्रायावले गोब दुमथार एकदम गोब फैगौ बोसोरालागै जाहाथे बया जाया फैगौ बोसोरावबो थानांगोन इदि सबाबा हाजिराखौनो मोननाय नङाहाय आङो फैगौ बोसोरालागै थानांगौबा दे एख' नंला बोसोरसे थांबानो जासिगोन आरो अबेयाव अ इयो बोसोरसे जाबायब्रा ओमफ्राय इयो गेदेरफोरबो ना दुमदोना एबार गेदेरफोर जाबाजो ओमफ्राय नै आरो नोंल' दुमनाय नालाय इखौ आं हमलाब्रा ओमफ्राय दा गेदेरफोरमोन दुमनाया बोसोरनै गाहाम थांनांगोन ना मा होनो गेदेरफोर माबादोसो खोन्थाना इफोर अस्त्रपातिनि खोन्था दं अस्त्रपातिनि गेदेर अस्त्रपातिया जाबाय नरम एसे गोरा नांगौ नामा गोरा माने गोरायानो नांगौ दा औवाया गोरा नोंबाङा बारा गोरलैना मोनलायनाय नांगौमोन गोरायानो जायाखै गुफुरल' गोमोनखौनो लाबासैबा नोंसोर गोथां गोजा लाबबाय गोखैनो खानांबाय औवायावबो बागानावबो मा ओंख्रि जानायाबो सबारि साम' सबाय ओमफ्राय साम' सबाय ओमफ्राय आलु मटर भाजा ओमफ्राय साम'खौ बेसे बुरजा मोनबोनाय गुसुङा सिनि गोलावा सिनि बा ओमफ्राय दाननानै सिनि जादों नोंसालाय मा ओंख्रि जानाय बिजोंजो जोंहा अमाजों नारजि बा मार गोथाव जाखायो नोंसाथ' नारजि रोसि रोसिस'